मैया माने माबानि कर्टनि हियारिं फैदोंमोन डेट ओमफ्राय बेयाव थांनायावनो माने माबानानै वारेन्ट फैदो होननायाव माबा हमनानै वारेन्टनि माबायाव जामिनदार हमनायाव माने रिजेक्ट जादो होननानै बिदि होननानै लाखिदो आरोना आरो बे केसा 2010 निनो केस ओमफ्राय दिनैसिम माबायदि जोबा लाखासिनो बेफोरबायदि बारंबार थांबाय थानांगौ बियो इमान बोसोर जाबाय आरो 34 इयार्स इसोरो संग्राम खालामनानै दाहालागै जुदि जेबो माबाखौनो मोनाबा माबायदि सान्ति सुक्ति जाखो बियो बेथ' बिटिआर सरकारा बिखौ एकर्ड खालामना लांबाय एनडिबिफोरखौ लाफानानैनो सान्ति सुक्ति खालामदोंमोन नाथाय दिनै माबायदि बेफोरबायदि बारंबार साफ्रोमबो एनडिबि केडार्सफोरनि सायाव बेफोरबायदि जाखो आरो दिनै लिडारफोराल' बिसि फिसायजों थानानै आराम संसार जागासिनो ओमफ्राय बिसोरनि फिसाफोरा दिनै आलाय सिलाय आनि थानि दिनै सानफ्रोमबो सोरनियाबा डेट फैयो हमना लाङो दाहालागैनो बेफोरबायदि हमना लांबाय थानाय आयेना बोरै जाखो ओमफ्राय बेफोरखौ सरकारा इसेबो नोजोर होनो गियान गैया नामा गावसोरल' मोजाङै जाबाय थानांगौ नामा आरो 4 लाख होदो 4 लाखआ दिनैनि दिनाव मायाव खाथिखो माबायदि जाखो माबायदि संसार जानांगौ बिसोरो जेराव गावसोरनि व्यक्तिनि थाखायथ' खस्थ' खालामाखैमोन बिसोरो बर' हारिनि थाखायनो खस्थ' खालामदोंमोन खिन्थु दिनै गावसोर व्यक्तियाल'सो खस्थ' जागासिनो सोरबा रायजो राजायाबोथ' बिसोरखौ नायफैयाखै रायजोनि थाखायनो संग्राम खालामदोंमोन खिन्थु दिनै बिसोरो गाव हारसिङैसो खस्थ' जागासिनो आरो माखासे जेलाव दङ बिसोरबोथ' दा बुहुद बिसोरनि न'खरफोरा हालाय हाफाय जानानै दङना बेफोरखौ सरकारा एसेबो नोजोर होआ नामा माबायदि जागोन बिदिब्ला दा मा फोरमायनो सानदों बेनि बागै दा नोंनि फिसाया जोबथेसालियाव दङ जोबजाबाय मैयानि दिनाव दा आथिखालनि जिथु सोलिबाय थानाय बा मानबादा हाग्रामा महिलारि सारनिसिम मा खावलायनो सानदों आं बेखौनो खावलायनो सानो जे आंनि फिसायाल' नङा मालाय सोरबा जोंफोरबायदि गोबां हिनजाव माहारियानो जेनेबा एनडिबिजों हाबा जानाय दङ बिसोरबोथ' आं बायदि भुगिनानै दङ बिसोरनि आंनि फिसायनि थाखायल' नङा गासैबो जाहाथे गासैबो एनडिबिफोरा न'खराव थानानै मोजाङै सान्तियै रायजो जानो मोननांगोन सरकारा बेखौनो नायनांगोन आरो गासैनिबो केसा उइद्र' जाजोबनांगोन संगठनानो दिनै बायनानै थांबायब्ला बेयो माबायदि मा केसनि थाखाय बिदि माबागोन आरो हमनायाबो सिगाङो ओरैनो जेनेबा जानला मानला हमखायोमोन जेराव दाय थाबाबो थायाबाबो जाबसिनानै हमखानाय केस इफोरो दिनै जोबनानै थांनांगोन इथ' इमान गिदिर क्रिमिनेल केस नङाना माफोरबायदि जेनेबा जेन सोरखौबा क्रिमिनेल खालामनानै हमना दोननायानोसै माबायदि मैयानि दिनाव लाखिनो मोनखो इमान सान्ति सुक्तिनो बिनो माबायदि सान्ति सुक्ति बेलाय आरो जेनेबा दा बेयो गनानै फैगोन गाबोन समफोरनो फैगोन जेनेबा आरो डेट मारिनो थांफिननांगोन बेफोर थांलाय फैलाय खरस 4 लाख थाखाया बेफोरनि थाखायसो होदोंमोन नामा होमबा बेयावथ' जेबो सान्ति सुक्ति जायाखै आंहा बेयाव जेबो गोजोननाय गैया ओंखायनो सरकारा बेफोरनि सायाव नोजोर होनांगौ आरो थाबैनो बेखौ एक्सन लानांगौ जे गासैबो एनडिबिनि केसफोरा उइद्र' जाजोबनांगौ जेरै संगठनानो बायनानै थांबायब्ला बेयाव बेफोरबायदि केसनि सोंथि जेबो जानो मोना आरोना आंनि साननायाव आंनि फिसायनि मुङा ओरैनो जेनेबा रंजालु मुसाहारि बेनिफ्राय बियो 31 बेटसनिमोन नालाय ओमफ्राय नामा एम रैखाथि आरो मिथिनायाव